नोंहालाय मा जाखो? आंना मैयानि बाथ्राफोरखौ गोसोखाङै दोखो दोखो रागा जोंना दं। मा सोरखौ रागा जोंदों नोंलाय? सोर मा खालामखो नोंखौलाय? रावबो जेबो खालामाखै खालामनाया। बै मोस्रोम बाजैनि बियादैया ओरैबायदि गाज्रिखा। बियादै? माबालाय आयै मोस्रोम बाजैनि बिफानि फंबायनो। बेसेबा गाज्रिथार बोराया थाख्लाख्लानो। बियासो जोंफोरखौ एदावलायदोंसो। लाजियाखै होनबा बियो नोंसोरखौ एदावनो? आइया दुब्लि आयै जुदि बियो मोस्रोम बाजैनि बियादै जायामोनबा आं बिखौ सेन्देलजोंसो सोबाथारगौमोन। आयौ बेक्टरबो मानो लाजिया बिसोरो बोराय मानसि जानानै। आरो मा रावबो गैयामोन नामा नोंसोरखौदि एदावनो मोनदों बियो बोराया? माबालै आयै जोंफोर एनि आरो आंजों एसे बेरायनो थांदोंमोन। ओमफ्राय बेयावनो जोंफोरखौ लोगो मोननानैहाय जारोमोन होननानै एदावलायो आरो बियासो लासिं सिं। सेंग्राफोरजोंसो जोंफोर एदाव जानो जंखाय जानो मोजां मोनो। नाथाय बेफोरबायदि बोराय मांग्रांग्रांफोरा एदावबाना ओरैबायदि रागा थिर थिर जोंखायोना आंखौ आयै। नंगौबोथ' आरो बे बोराय मांग्रांग्रांफोरालाय मानो सिख्लाफोरखौ एदावनांगौ? लाजिया होनबा गावनि फिसाजोनि बैसोनि सिख्लाफोरखौ एदावनो? बिहामजो बिहामजो जों फैलाय। मायै बिहामजो मा आङो बेफोरखौ मा खोनादों? मा खोनादों आयै? माथो नोंस्रा थाख्ला दैना मा जायो? बियो माथो सनियामोनखौ एदावदोंनोलै। मोस्रोम बाजै नोंसोरनि थाख्ला दारिया एसेबां गाज्रि जोंफोरखौ एदावलायदों। आयु बे थाख्ला दारिया मानो एदावनांगौ देनाय लाजिया होनबा? नोंस्रा जाथि बंस'नि मानसिफोरा बेफोरबायदियानो गोजा नामा? लाजिया होनबा बियो सिख्लाफोरखौ एदावनो? बोराय मांग्रांग्रांनो बिबो बिजामादैनि बिनानावफोरखौनो एदावलाबायो लासिं सिंनो। नोंसोरनि जाथि बंस'नि मानसिफोरा मा बेफोरबायदिनो लाजि रोङि गोजा नामा? ओहो आयै रावबो बेफोरबायदि नङा। थाख्ला दारियाल'सो एसे बोरैबा। एसे बोरैबा साला लाजिया बियो। नोंसोरनि जाथि बंस'फोरा एसेबां गाज्रि होनना मोनथिबा आं सनियामोनखौ हाथिबंगल जानायाव हेंगारखौनो हरामोनलै बेथोनोबो। जुदि मायबाफोर गाज्रि खालामनायमोनबा मा जागौमोन? मोस्रोम बाजै जुदि थाख्लाया नोंसोरनि आदै जायामोनबा आं बेखौ सेन्देलजोंसो सोबागौमोन। आंग्रां मांग्रां आंग्रां मांग्रां साला थास' जाखांनायनि सिख्लाफोरखौ एदावनो फैदों। फिसाजोनि बैसोनि सिख्लाफोरखौनो। बिहामजो मा नोंसा आफायाबो बेफोरबायदिमोन नामा? ओहो आयै जोंनि आफाया एसेबां गाज्रि नङामोन। जोंनि आफाया जोबोद मोजांमोन। नों मोनथिगौ नोंसा आफाया मोजां ना गाज्रिमोन? माथो उन्दैयावनो थैदोंमोन नोंसोर उन्दैयावनो। थैदों जोंफोर उन्दै समावनो आफाया थैलांदों। थेवब्लाबो जोंफोर मोनथिगौ आफाया मोजां होननानै। माबायसिमोनबा नोंसोरलाय मा मोनथिगौ? उन्दैयावनो थैदों बालाय। मोनथिगौ आं आयै जोंहा आफायादि मोजांमोन होननानै मानसिफोराबो बुङोमोन ना। आरो आंबो एसे गोसोआव दङ। मोनथिला दे आरो सोर माबायसिमोन। जायखिजाया नोंसा आदैया सनियामोनखौ जंखायनायखौ आं जोबोद गाज्रि मोनथारदों आरो एकदम। दादैयाबो लासिं सिं लाजियाखै होनबा? नोंसोरनिनो दादै आरो साला लासिं सिं। आंसो खोनानानै बेसेबा लाजिनाय मोनबाय। आयै नोंथ' लाजिदोंसो र'। आंनि आखाइदि बेसेबा मानना दङमोन आंसो मोनथिगौ। ओरैबायदि बुगौमोन आं बिखौ जुदि मोस्रोम बाजैनि आदै नङामोनबा। सनिया आगै थाख्ला दारिनि थाखाय आंनो नोंनियाव निमाहा बिबाय। मोस्रोम बाजै बेफोरबायदि निमाहा बिबानो जागोन नामा? नोंसोरनि थाख्ला दारिया ओरैनोबाबो गाज्रिथार। दे जाबाय थांदो बिहामजो ओंखामफोरा संहैदो। जागोन दे आयै। थाङै थुङै आबा नेसोनाबो माबायदि न'खरनि बिहामजो मोनबोखो बेथो। आं दुखु मोनसोबायलै। आया थाख्ला दारिखौ रायदों। जोंहा आबाखौ मानो बेफोरबायदि बुंनांगौ? जोंहा आफाया थाख्ला दारि रखम नङामोन आं मिथिगौ। आरो बे थाख्ला दारिया मानो एसेबां गाज्रि? दाबो मानो सोलायनो रोङाखै? साला थाख्ला दारि नोंनि थाखायनो जोंहानि आफाया रायजाबाय। थैलांनाय मानसिखौनो मानो बेफोरबायदि बुंनांगौ? आं जोबोद दुखु मोनबायलै। फंबाया गाज्रि जाबानोदि बिदायाबो गाज्रि जागोन बे नङाना। एसे सानै हनै बुंनांगौ बाथ्राफोरखौ। आइया बोरै बुंथारदों। मेंसोबाय। ससेल'सो थाबायना फैदों बेयावनो एसेबां मेंखाबाय आं।
ओइ सना मा जादों नोंहा? मा जागोनखाय जेबो जायाखै। नों गाबदों न' सना आं मिथिगौ नोंनि मेगनाव मोदै नुदों आं दाबो। मा जामारदों सना हा बुंलाय? जेबो जायाखै होनना बुंदों ना। जादो आं मिथिगौ नङाबा नों गाबा। अबाव गाबनाय नुखो नोंलाय आंखौ? गाबाखै आं गाबाखै। नों मानो बिदि सना बुंलाय सोर मा बुंदों नोंखौ? मा जामारदों सना मानो खिन्थाया नोङो खिन्थाना प्लिज अननानै। माबा नेरसोन जोंहानि थाख्ला दादाया सनि आगैमोनखौ एदावदोंमोननो। मा लाजिया होमबा बियो एदावनो? औ बेनोथ' थाख्ला दादाया मानसिया मोजां नंखाया। थाख्ला दादाया मोजां नङाबादि जोंहानि मानसिफोरा गासैबो गाज्रि जाजोबगोन बे नङाना। सोरथ' गाज्रि होनना बुंखो सना? गाज्रि होननाथ' बुङाखै थेवब्लाबो नोंसा आइया एसे बोरैबाय बुंदों बाथ्राफोरखौ। मा बुंनाय आइयालाय? नोंसानि जाथि बंस'नि मानसिफोरा मा बेफोरबायदि गोजान नामा होननानै। ओमफ्राय जाथि बंस'फोरखौथ' बुंदों जोंहा थैनाय आफाखौबो बुंबायलै मा नोंसा आफायाबो बेफोरबायदिमोन नामा होननानै। मा आइया बेफोरबायदि बुंदों? औ नेरसोन आं जोबोद दुखु मोनदोंलै। थैना थांनाय मानसिखौलाय मानो बेफोरबायदि बुंनांगौ देनाय। दिनैहालागै आफाखौ रावबो गाज्रि होननानैनो बुंफेराखै जोंफोरनि सिगाङाव। बिफंआ गाज्रि बानायदि बिदायाबो गाज्रिमोन बे नङाना। आइयाबो बाथ्राफोरखौ एसे सानै हनै बुंनांगौ। थासै दे बुंबाय आरो बुंफ्लांबाय खोना बिबो जेबो बुंनाङा आइनि सिगाङाव। थेवब्लाबो ना बाथ्राफोरखौ एसे सानै हनै बुंनांगौ मानो बेफोरबायदि बुंनांगौ? दे बुंफ्लांबाय खोना दे जेबो नंला। नों खायसे जेबो बुङाखैलै आइखौ। नोंनि जायगाया जुदि गुबुन बिहामजो जानाय मोनबा बुंजाथारगौमोन आइया। माखौथ' आरो खुगा नांबाय थानो बिमाफोरजोंनो। बिहामजो नालाय एसेबाबो सिं जाना थाखानांगोन। आयु नोंसा आइ बिखुनजोआ बेफोरबायदि बुंथारनाय आरो। औलै आब' आं जोबोद दुखु मोनथारदों बे थाख्ला दादैनि थाखायनो। थेवब्लाबो ना आब' थाख्ला दादैया एदावदों थाख्ला दादैखौ बुंना। जोंहानि आफाखौ मानो बुंनांगौ आरो जोंहानि जाथि बंस'फोरखौ। माथो बुंबावनो आरो गासैबो मानसियानो एखे नंजोबा। नोंसानि आइ बिखुनजोआबो एसे सानै हनै बुंनांगौमोन आरो। देनाय आब' सोरबा फैदोंनो माथो इनि र'। अ दे जोंहा आफाया एसेबां गाज्रि दाबो सोलायाखै। सनिया मोनखौ एदावनो बियो लाजिया आरो। आयु आं एसे सोलायबायसो सानदोंमोन आफाखौ। बेफोरबायदि जाना दं माथो। आंबो एसे सोलायबायसो सानदोंमोन दादैखौ। माबा बुंनाय एदावदोंमोन सिख्लाफोरखौ बियो। दोखो रागा जोंदों सनिया मोना मालाय सेन्देलसो सोबागौमोननो जोंहानि दादै नङामोनबा। सोबानो नांगौमोन बेखौ। गोबसो बोराय बांग्रां थाख्लाख्लानै सिख्लाफोरखौ एदावग्रा। इसेबो लाजिनाय गैया इसेबो सनमान होनायानो गैया। एदावदों बिजामादैनि बिनानावफोरखौसो एदावदों बिबो फाग्लाया। बाराबा आइखौ दानो बेयाव लाबोना दोनफैगोनलै दानो फाग्ला रखम जाहोगोन आं। माथो बुंबावनो आरो मानसियानो सोलायनो रोंला दाबो। बेनि थाखाय अनाखानानो मोस्रोम आगैयासो रायजासोबायना आरो थैना थांनाय आयंआबो बुंजाबाय। औलै लायमोनाबो माथो बुंबावनो आरो बिबो एसे सानै हनै बुंनांगौना। मोस्रोमनि माबायाबो बिखुनजोआबो दादैखौ बुंदों जोंफोरनि जाथि बंस' आरो जोंहा आफाखौ मानो बेफोरबायदि बुंनांगौ बियो। इसेबो बोरैबा मोनाखै होमबा बियो। मोनथियालै मानसियानो मा जातनि मानसि बिबो। आं मोस्रोमखौबो मालाबा सिन्थासोयोलै लायमोन आब'। मानो आगै मोस्रोमखौ रुवाथि रखमसो बाहायोना बिसोरो। साहालाबो दैलाबो ओंखामलाबो बेखौ माव नै बेखौ सं इसेबो मावना होफाया रावबो। नङा बिहामजो जाबाथ' ओंखामालाय संखानांगोन देनाय। थेवब्लाबो एसे एनै हेफाजाब होनांगौना बिसोरबो। मैगंफोरखौनो एसे एनला हाना होनांगौ। सिथ्ला लामाफोरखौ एसे एनला सिबना होनांगौ। हारसिंल' बेखौल' मावबाय थानो होनांगौ आरो रुवाथि रखम। साहाखौबो खापसेबो फुदुंना लोङानो। साहा फुदुंना लोंनायथ' बादो दै गिलासेखौबो लाना लोङानो मालाय मोनथिगौना लायमोन आब'। आयु मोस्रोम आगैखौ एसेबां बेफोरबायदि बाहायथारो आरो बिसोरो। औलै आयु अनाखानानो रुवाथि रखमसो बाहायजायो होमबा। आरो सनियानो ना गावनि रुमावसो लांना हैनांगौनो साहायानो जा ओंखामानो जा। आयु इसेबां बिदिथार होमबा। जोंहानि सनाथि आगैया बेफोरबायदि नङामोनलै। बेमार जायै टाइमाव सनाथि आगैया जोंफोरखौ खामानिखौनो मावनो होआमोन। जोंफोरखौ ओंखाम ओंख्रि संनाय नुबाथाय नोंसोर मानो संदों आं दंना आं संगोन बिदिसो बुङोमोन अनाखानानो गथ'आ। भगबान इसोरफोराबो मानो बेफोरबायदि मोजां मानसिफोरखौसो मानो एसेबां थाब लाङो। मोनथियाथ' आगै सनाथि आगैया एसेबां मोजांमोन जोंहा। जोबोद मोजांमोन आगै बुंनो थाङोबा।
गावनि असे बिनानाव सानना लायोमोन आङो आरो गावबो आंखौ बिबाजैबाबो असे बिब' रखम सानना लायोमोन आरो आइखौबो असे बिमा रखम सानना लायोमोन अबाव मोनबावगोन दा सनाथि आगैखौ आं दाबो जोबोद गोसोखाङोलै बिबारि आगै मोनला जोंफोरो सनाथि आगैखौ मोनला